Hello all guys, good morning. So लोगोफोर गुवाहाटीयाव थांनि. So मोजाङै सहैनो हाथों. नोंथांमोना एसे बोर होदो. Okay, let's go. अब्ला दिनै गुवाहाटीयाव थांनायनि भिउ नुलांबाय थासिगोन नोंसोरमोना. Okay. दा आं बासाव दं. गुवाहाटीयाव मोनफैबाय गुवाहाटीयाव बेरायफैदोंसो दै लोगोफोर बरिंनो नोंथांमोननो बिल्डिं देखायनोसै नामा लोगोफोर नै लोगोफोर बिल्डिं नाय लोगोफोर बिल्डिं नाय बिल्डिं नाय वाव लोगोफोर नै बिल्डिं हे देखो लोगोफोर बिल्डिं ओ माय गॉड बिल्डिं
फाइनालि लोगोफोर बोरैलु मोनदों आरोखि नोंथांमोननो एसे देखायलायनोसै बोरैलुखौ दै लोगोफोर नोंथांमोना नायलांदो नै जा स्र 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 स्टेन्डार्ड लोगोफोर हारसिंसो बरिं लोगोफोर नोंथांमोना दिनै जेबो सोंथि सोंनांला नोंथांमोना खालि गुवाहाटी सिटिखौल' नायदो आं जेसेबां भिउ देखायो एसेबां नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर ना मा होनो लोगोफोर वाव ini लोगोफोर नाय लोगोफोर नाय नुदों लोगोफोर जा समायना बेनो जाबाय गुवाहाटी लोगोफोर नै लोगोफोर नै वाव लोगोफोर नै गुवाहाटी लोगोफोर नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना गुवाहाटी सिटि वाव नै गोजौ गोजौ बिल्डिं लोगोफोर नै लोगोफोर बेयाव मा दं लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ ना बेयाव गार्लफ्रेन्ड लाना फै बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड बिन्दास किस खालामोना खुदुमलायो नोंथांमोना बेयाव न' टेनसन लोगोफोर गोबां जायखौ खालामनाङा नोंसोरमोना गोसो गोरबोनि खोथा रायलायनो हागोन खुदुमनो हागोन आरो लोगोफोर फ्रि जायगा लोगोफोर फ्रि जायगा 20ल' अनलि टिकेटआ लोगोफोर गांसे गांनै नोंथांमोना बेखौ दानब्लानो एन्ट्रि टिकेट लाबानो कंकरदेब उदनाव बिन्दास गोसो गोरबोनि खोथा रायलायनो हागोन नोंथांमोननि गोसो बायदियै टाइम टेबोल गैया वाव लोगोफोर नै बिल्डिंआ लोगोफोर नै अ माय गड वाव लोगोफोर नै वाव नै लोगोफोर प्रागज्योति कालचारेल कमप्लेक्स ना वाव दिस इज गुवाहाटी टाउन गाइस गुवाहाटी टाउन Oh my god लोगोफोर बुरलुंबुथुर नायदो नै बुरलुंबुथुर Oh my god नै लोगोफोर जाहाज नायनोबा जाहाज नै जाहाज लोगोफोर जाहाज नै लोगोफोर जाहाज वाव लोगोफोर जा समायना जाहाजलै लोगोफोर नै Oh my god बुरलुंबुथुर लोगोफोर नै Oh my god हारसिं बेरायनायानो आंनि जोबोद मोजां लोगोफोर नै लोगोफोर जाहाजखौ सानदों नै जाहाज लोगोफोर जाहाज थांदों नै जाहाज जाहाज थांदों लोगोफोर जाहाज नै लोगोफोर बुरलुंबुथुर दलङा वाव रोमै लोगोफोर नुदों दा बुरलुंबुथुर दलङा लोगोफोर नै वा जा समायना खानाया लोगोफोर नै बुरलुंबुथुर नै लोगोफोर दै नै बुरलुंबुथुर नै जाहाजा बिलांदो वाव लोगोफोर नै जि समायना नुखायो नै लोगोफोर फाइनालि फान्सि बाजाराव फैबाय लोगोफोर फान्सि बाजार एसे बेरायनो लोगोफोर फान्सि बाजार दै लोगोफोर फान्सि बाजार फान्सि बाजार लोगोफोर फान्सि बाजाराव दं दै लोगोफोर फान्सि बाजार नै नोंथांमोना नायनोबा फान्सि बाजार लोगोफोर नाय मिलिक फान्सि बाजार कभार लाबाय लोगोफोर नै 300 टुपि लाबाय नै 250 लोगोफोर 250 कभार 300 फान्सि बाजार लोगोफोर फान्सि बाजार नै लोगोफोर गुवाहाटी पर्टा लोगोफोर गुवाहाटीनि नै सेकेन्ड गुवाहाटी लोगोफोर जाखांबाय लोगोफोर थ' लोगोफोर दिनै आं गुवाहाटीयाव मा बायखो नै कभार बायदों नै ओमफ्राय नै आपेल बेनिफ्राय नै रुमाल गोदान बायदो नै रुमाल गोदान बेनिफ्राय नै टुपिया नै वाव इउनिटे पल' एसोसिएसन बेनिफ्राय नै लंपेन्ट बायदों लोगोफोर लंपेन्ट नै लोगोफोर आपेल लोगोफोर नैबे मा नै पेन नुदों नै पेनखौ नाय नै मा पेन नाय नै लेडिस पेन